जेबो नङा। सोंना ओरै बिदि खालामथ'ना ओमफ्राय सोंना लाग्रो आं ओरै बुंबा ओरै बुंनो होननानै। ओंखायनोथ'। आच्चा मादै, आसलथे नोंसानाव मोनसे खोथा बाथ्रा खोनादो, दिनै बे खुदिया जि दङ नों लाबाय दोङो नोङो, बे खुदियानि बिमाया मैयानिफ्राय गैया होनना खोनादो, आसलथे बोरै जानाय बियो? बियो आंबो दा न'आव गैयामोन आरो। आं दा माइ गायनासो दंमोन। सानजौफु दिन्थिफ्रा आङो फोथाराव दंहैयो। दा आं गथ'खौबो गारलांदों ना मादों मिथियानो। आं मस्थ' सान्दुङाव खोथिया माबा माइ गायबाय दोङो जावैनानै। बेखौथ' आंथ' मिथियानो थांनायखौबो, बिसोर मा समायाव थांदों आं बेखौ मिथियानो। खुदिया नों माइ गायबाय दोङोमोन आरो ना? अ गायबाय दोङो। न'आवनो गायदोंमोन ना गोजानाव गायदोंमोन ना खाथियाव गायदोंमोन? ओइनो इयावनो। न' खाथियावनो? अ खोथियाथिलियाव। आङो मिथियानो एसे थांनायखौबो, ओंखाम संनांगौ ना मानांगौ बेखौबो संलाङाखै। संलाङाखै? माखालि सङोमोन, ओंखामखौबो सङाखै खालि। खुदियाखौ गारना थांनाया बियो मा होनना थांदोंमोन? बिनि सिगां न'खराव माबाफोर नांलाय खमलाय जादोंमोन नामा? नांलायाखै। जेबो नांलाय खमलाय जायाखैमोन? ओहो जायाखै। खुदिया खै बोसोरसो जाखो ओरैनो? 3 बोसोर जाबाय। 3 बोसोर जाबाय। बिमानि गाइखेर जायोमोन ना? जायो, बे दा हरावबो नायगिरदों आरो। बिमाखौ नागिरदोंमोन हराव ना? हरावबो नायगिरदों, ओमफ्राय बिमानै होनदोंमोन ए बा आंनिखौनो मा ओरै होनना होनदों आरो इयो। ओमफ्राय होनदों आं नाङा नाङा ओरै होननानै बुंदों इयो माबानानै दे र' आबौ। दा गामिनि नामा मा नाम? इसिनिया? ना नोंसोरनि गामिया दायो गामिया? दुरामारि। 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 दुरामारि होनो। डिस्ट्रिक्टआ? डिस्ट्रिक्टआ? बरपेटा। बरपेटा। अ ओमफ्राय सिंलिमारि ना सिंलिमारि होनना बुङो ओरैनो? सिंलिमारि। आरो बेनि सिंलिमारि गामिया जाहैबाय दुरामारि। दुरामारियानो। दा बे मोनसे दुखु गोनां बाथ्रा जादों, सासे खुदिया गारनानै जे बेबायदि थांनाया। दा ओरैनो गावसानि बिमा बिफानि न'आव थांदोंमोन नामा, बेफोरखौ खबर लादोंमोन ना? लानाय माने गावसोरो बिनानावखौसो दोननो थांदोंमोन। फैफिनगोन होननानै। बिनानावखौ दोननो होनना थांदोंमोन? थांदोंमोन, दा अबेसे थांनाया थांदोंमोन आंबो मिथिया दे सुंखौ, थांनाया थांदोंमोन बिनानावखौ दोनना फैगोन होननानै, सालबारिसो दोनना फैगोन होनना होनदोंमोन। बे खमायाव सिगांनो बुंखादोंमोन आरो इखौ दोनना फैगोन होननानै, थबनो फैगोन ना होनदोंमोन आरो इखौ। ओमफ्राय दा आंबो नायबाय, ओरैया लासैबो थांबाय, सारियालिया लासैबो थांबाय। ओरैनो मिथिनायाव सोरजोंबा ओरैहाय रायलायबाय थायोमोन नामा, फनफोर दंमोन ना लोगोआव बिहामजोनि? थाखायो, लोगोआव थाखायो। फनफोर रायलायबाय थायोमोन ना सिगाङाव सोरजोंबा रायलायनाय ओरैनो गम मोनदोंमोन ना? आन्दो गफं रायलायो आरो इसोरो। रायलायोमोन? अ इसोर आरो आन्दो गफं रायलायोना, जों दा आरो तालबो लायाना। आरो नोंसानि फिसालाया दासान्दि बबाव दङ? फिसालायाबोथ' न'आव गैया होनना खोनादों। अ ओरैयाव दोङो, मा होनो इ गामिखौ, केरेलायाव दंमोन। केरेलायाव दङमोन? ओमफ्राय दाबो केरेलायावनो दङ ना बबेबा? फैबाय। दंफैयो? ओइ मासबारियाव ना मा। बासबारि। बासबारियाव। बासबारियाव कवारेन्टाइनाव दंफैयो ना? अ। दा बे समावनो खारखोमा लांदो जाहैबाय? अ फैनाय लोगो लोगोनो खारखोमा लांबाय। मानसिखौ लोगो मोनफैयाखै? ओहो मोनाखै मोनाखै। दुखु गोनां खोथा दा। मोनाखै, डाइरेक्ट बुंबाय आं मोनाखै। दा नै बिहाव जायो बियो बिसानिनो, गथिखे दादै नोंथाङा मा होनो बिहामजोनि सायाव? दिनै नोंथांनि बिहामजोआ मैया गोमादो खोनानायाव। आङो आलासि दोननो थांदों होनना बुंदों, नाथाय सफैयाखै, खुदिया खासे दोनना थांदो। आं मिथिया, थारमाने हाजिरा मावनो थांदोंमोन आङो। बिसोरथ' न'आव थांदों ना मादों आं मिथियाना। आरो बिनानावा बिब'आबो थारमाने मा सेंग्रा खासे लाबोनानै बिनानावजों लाइन लगायबाय थादों। बबेनि सेंग्राखौ मिथिया, आं बुंनो होनना फैबाय दंमोन, आरो हंगमानि खारखोमा लांबाय। बेनिफ्राय दा दा बुस्थुआ दा मा जाखो, दा इयो आब' सानाया हरदि हराव बिमा नागिरबाय थायो, होमबा गथ' खासेखौ मानो गानना थांनांगौ इयो? मानो गाननो दोननांगौ इयो? माबाफोर नांलायबायदोंमोन नामा नोंसो? नांलायाखै, एख नांलायाखै। आं एख'खौनो बुंना बुंबाथाय राखां राखां महारानि रखम दा आंखौसो थांनो उल्थायै रायफिनो। माबे गामिनिमोन बिहामजोआ? आरो मबाइलाबो आरो हर मानि रायलायो, आरो मबाइला लोगोआव लाबाय थायो, मबाइलखौ लोगोआव दोनना ओंखामखौनो गारनाबाबो रायलायबाय थायो। मबाइलखौ लोगोआव लाफाबाय थायो? रायलायबाय थायो। मबाइलखौ नोंसोरनो होयोना होआमोन रायलायनो? माब्लाबा फिसालाफोरा फन हरबाथाय रायलायोमोन ना फिसालाया? होआ। आं खानसेखालि आङो लादोंमोन मबाइलखौ, आंनि जानजिनिफ्राय सेख'ना लाना थांदों मबाइलखौनो। दा बिहामजोखौ बिहामजोआ दा न'आव फैयाखै, माबाफोर मिथिदों ना बबेयाव दङ बेफोरो? जोंथ' दा मिथिया। दा जोंथ' मिथिया बबाव दं बबाव गैया। आङो बिमा लानि न'आव थांदोंमोन। दा बिमायाबो बुंदों मा आंबो मिथिया, थारमाने आं फन थुयो फनानो नाङा ओरैबायदि बुंदों आरो। दा फनखौ थुयोबाबो फना नाङा ना? नाङा। रिसिभ खालामना रिसिभ खालामा फन नाङा, सुइच अफ। नाङा, सुइस अफ खालामदो थारमाने मबाइलखौ। मबाइलखौ सुइच अफ खालामदों। लाखाबायानो। दा खुदियाया नोंसोरथ' ओरैनो दसे मोजां दसे गाज्रि नङा होमबा, गाबबाय थायोना, बिमाखौ नागिरोना सम सम? मोनो मोना दानो खस्थ' होयो, बिमानि आहारखौ नागिरो। नागिरो। दा खानाव ओरैनो लोगोजों थाबाय। दा नोंसोर न'खराव साबेसे दं ओरैनो? जों साथाम गथ'। साथाम दं। आबौदो आं बोराय बुरै। नोंसोर साथामल'सो ना? साब्रैमोन, थांबाय नालाय दा साथाम थाबाय। दा ओरैनो नोंसोर मिथिनायाव सोरबा मोजां मोननायफोर दंमोन नामा? नोंसानि बिहामजोआ सोरजोंबा बेबायदि रायलायबायनाय खोनादोंमोन ना नोंसोरो? आन्दाज मोनदोंमोन ना सोरजोंबा बेबायदि रायलायनायखौ? मा खोनायानो मा सौरा हौवाजों मोजां मोनलायनो थारमाने रायलायबाय थानाय होननाय मिथिदोंमोन आरो दा सौराव थांदों ना बर'जों थांदों जोंथ' दा मिथिया। मिथिया। दाथ' नुवाखै मानसिखौ, सोरजों थांदों बेखौ मिथियाखै दा। मिथियाखै। बिसोर दा मानसिखौ हमनो हाबा होमबाना बेखौ मिथिगौमोन। दा बिमायाबो मिथिया जाहैबाय थारमाने। दा नोंसोर मा बुङो बे समाव? नोंसोरो बिहामजोखौ मोनफिननो लुबैदों ना थांथारनो आंनि सानदों? मथे बिहामजोखौ हथ' जोंनि रायजोआ एकगट जानानै बिहामजोखौ आंनि मथे नागिरना लाबोनांगौ, लाबोनानै बेखौ आंनि मथे न'खराव लाबोना पालिसमेन्ट होनांगौ। बिहामजोखौ? अ जेरैखि जाया बेखौ पालिसमेन्ट होनांगौ। दा बिहामजोखौ लाबोनो थाखाय बयखौबो खावलायदो नोंथाङा ना, बिहामजोखौ जेरैखि जाया खुदियानि थाखाय लाबोना होफैनांगौ, जाहाथे खुदिया खासेखौ गारना थांदो। नोंसोरबोथ' बोराय बुरै जाबाय, सामलायनो हाया नङा होमबा? दा बे बोराय बुरै बैसोआव बोरैहाय सामलायगोन? दा बेनि थाखाय रायजोखौ रायजोनि सायाव आफस'स खालामदो आरो ना, रिकुवेस्ट खालामदो जाहाथे अननानै लाबोना होफैयो बिहामजोखौ, नङा होमबा? लाबोखांनायनि उनाव बेखौ बेलेग बेबस्था खालामगोन बेखौ। दा फिमायाबो फैनो नागिरदों, दा फिमाया फैथो, फिमाया मा बुङो होमबा फैबाय दं। नै नोंस्रा बियानिया फैनो नागिरदों दा ना? फैबाय दं। फैबाय दं होनदों, सोर होनदोंमोनथाय? दे जायखि जाया आङो नै दा बे समाव आङो गामिनि नसुं सेरनि मानसिफोरनाव एसे सोंदावनो होनना सानदों। दा नै मादैमोन, नोंथांमोना मा बुङो दा? दे बिथांनि बिहामजोआ न'खरनिफ्राय गोमानाया मैया गोमादो, दिनै 24 घन्टा जानोसै, दा दासिमबो जेबो खौरां फैयाखै। बबेयाव दोङो बबेयाव जादो जेबो उदिस गैया। नोंथांमोना माबाफोर मिथिगोन नामा बिनि सोमोन्दै? होनदोंमोन आरो बिनानावखौ दोननानैल' फैगोन होननानै, ओमफ्राय गथ'खौ जोंहानि नानिदो गालांबाय। आं दोननानैल' फैथारगोन गोबाव जाया होननानै गारना थांबाय ना इयो। ओमफ्राय दा बा मा इनि गोसोआवबा मा सानदों जों दाथ' जोंथ' मिथिया। माबाफोर मिथिगोन नामा बिनि सोमोन्दै? जेबो मिथिया। इबा मा जों बिदि फनफोर रायलायबायनाय नुयोमोन ना सोरजोंबा गुबुन हारिफोरजों रायलायनाय? सोरजों मा रायलायो जोंथ' मिथिना मोनाना। फनाथ' इयो खोमानिफ्रायनो गुगाखाया, रायलायनायखौ रायलायखायो। दा नोंसोरनि थाखाय बेयो हिनजाव माहारिनि थाखाय सासे खुदिया गानना थांनाया नोंथांमोननि थाखाय मोजां जादों ना गाज्रि जादों? मा सानो? गाज्रिथ' आरो गथ'खौ मानो गारना थांनांगौ इयो? बिमाखौ दा दा जोंनो जों माइ गायदो, बिखुनजोजों आंजों माइ गायदो, खुनुरुखुम साखिनिखौ होना फैदो। ओमफ्राय माथा माथि गैया, साखौल' लों होननानै फैबाय। ओमफ्राय 12टा देलायनानै एक बेला देलायबाय इयो। खोनानायाव मैया न'खराव माइ गायनो थाखाय खामलाबो लादोंमोन। लादो। दा खामला लानायावबो जेबो हेफाजाब होयाखै आरो न'आव सासे माथो होआ गारानो बिथांमोना 10-11टा बाजायाव ओंखारलांदों होनना बुंदों। सासे सेंग्रा दोनफैदो बिनानावनि मोजां मोननायनो। ओमफ्राय दा इखौ न' सिंनिफ्रायनो ओंखार, आंथ' थांबायसो खोमा नुदों। ओमफ्राय ओंखारलांनायावसो आया सेंग्राया फैफिनदो नामा बिदि होनना बुंबाय आं। ओमफ्राय होनबाय बिखुनजोआ थांखायाखै, न' सिङावनो दं बिदि होननानै बुंबाय बिखुनजोआ। ओमफ्राय ओंखारलांनायखौ नुबाय सेंग्राखौ, आलासिना आलासि आगैनि मोजां मोननाय होनबाय बिब'आ। जोंथ' दा बिदि माबा लेनदेन जाबावो ना मायो, जोंथ' बिदि माबालाना रायलायलाबो जों। आवगायाव बेबायदि माब्लाबाफोर मिटिंफोर जादोंमोन नामा? बेबायदि गोमाबायबावदोंमोन नामा? नोंसोरो मिथिनायाव नसुं सेरनि खाथिनि मानसि हिसाबै? जोंथ' हमना होदोंमोनानो, हमना होनायाव आरो नङा नङा होननानै साथि बन्थि लगायना दांबायना। दाबा दा उनावबा दाबा इनि गोसोआवबा मा सानफिनदो जोंथ' मिथिया। इ मोजां मोना होननानै साथि बन्थि लगायदोंमोन आरो। बाथोन होनदों। माने बाथौ गुबुन हारिनि सेंग्राखौ मोजां मोनो होननानै मोजां, अ। मिथिदोंमोन आरो ना? मिथिदोंमोन अ जों लगायनानैनो होदोंमोन। ओमफ्राय दा लगायना होनायखौ दा आरो न'खरनियाबो जोंखौ बया मोननानै दं। जाबायना। जोंखौ गावसोरनो लोगो जानानै दा सासे मानसिखौ दुखिदो होननानै जोंखौ दा बया मोननानै दं न'खरनि मानसिया। जों बेखौ बयानि थाखाय लगायना होआखैमोन, मोजांनि थाखायसो लगायनानै होदोंमोन जोङो। ओमफ्राय दा न'खरनिया जोंखौसो दुखु मोननानै दं। ओहो बोरै मोनाखै देसुं जोङो। दा इसा बिजावजालियाबो जोंखौसो दुखियो आरो। थांदो होननासो बुंदो। बिजावजालियाबो जोंखौसो दुखियो। जों मोजांनि थाखायसो बुजायो इखौ ओरै थोरै इफोरबायदि जानो नाङा होननानै। दा सासे खुदिया गारा थांबाय, दा खुदियानि थाखाय बिथां लाङाथ' दा न'खरा बोराय बुरि जाबाय, रावबो दा फिसालायाबो केरेलानिफ्राय फैनानै सालबारि साब डिभिजन आन्दाराव जिथु मानास बे जायगायाव करेन्टाइमाव लांदो। अ इदिनानोथ' खोनादों। थाबैनो फैनोबो हाया, दा न'खरा बिराद खैफोदाव गोलैदों। दा बिनि थाखाय मा बेब'स्था खालामनाया गाहाम जागोन बायदि सानो नोंथांमोना? दा इ जेराव दङ इयोखौ लाबोनो हानायबा हामगौमोन आरो। दा रायजोफोरखौ नोंथांमोना मा होनगोन खावलाय? ओरैनो दिनै नै जोङो मबाइलजों बा रेकर्डिं लादों, बेखौ जोङो बयनोबो फोसावनो हरनाय जागोन, बेयाव रायजोफोरनिफ्राय मा लुबैगोन? अ रायजोआनो लाना फैथोसै, लानानै फैबा उनाव माबा मोनसे बेब'स्था जासिगोन। दा नोंथांमोननि बायदिबा माने बिमाखौ जेरैखि जाया नागिरनानैबाबो लाबोनांगौ आरो ना, नङा होमबा? लाबोनांगौ जायखिजाया नांगौआनो। खुदियानि अ दा खोथा गथ'नि थाहैबाय, गथ'फोरनि मोखांखौ गथ'नि नायनांगोन। थाखाय, बिफा गथ'नि गैया लोगोआव आरो बोराय बुरै सानै, गायनाय फुनायनि बोथोर जादों, नङा बोथोर होमबा? दा गथ'खौ जों बासायनांबायना। बासायनांबाय। मा राहायै लाखिगोन दा गथ'खौ? दा थिग दं। मा खालामनांगौ जों दा? अबेयावलै? सान्दुं गोसा जों।